खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलनिफ्राय दिनैहाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों। बेनो जाहैबाय मबाइल फांखा। नै मबाइल फांखा बेखौहाय मबाइलावहाय नैबे चार्ज होग्राया इयावहाय थुनानैहाय मबाइलाव गिदिंहोबाय थानो हायो आरो जेब्ला नों मबाइलखौ इउज खालामो अब्ला बेखौहाय माने गिदिंहोबाय थानो हागोन आरो होमबानो मोखाङाव बार नाङो थ' एसे आराम मोनो आरो बारा लाया दामा माथ्र 300 थाखा इदिल' लायो। नोंथांमोनहाबो बेखौहाय मबाइलाव इउज खालामनो हागोन। नङाबा दानि जुगावथ' बयबो मबाइल इउज खालामखायोना थ' बेखौहाय माने इउज खालामफानो हागोन आरो ओमफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो आरो साबस्क्राइबबो खालामो होननानैहाय आरो लाइक शेयारबो खालामो होननानै आं मिजिं थियो आरो नोंथांमोना नायलांबाय था। आं गोदान गोदान भिडिअ लाबोगोन आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। जायफ्रा आंनि इउटुबावहाय साबस्क्राइब खालामदों बे बिथांमोन गोदान भिडिअखौ नुनो हागोन आरो स' थेंक इउ नोंथांमोनहा। दा बेनोसै बेखौहाय मारै इउज खालामो अननानै जोबजासे नायलांदो। मबाइलावहाय अबेयावहाय सोबा अबेहाय सोनांगौ आरो अबेहाय थुनांगौ बेखौहाय गासिबो मबाइलाव नुजोबनाय जागोन। नोंथांमोनहा नायनानै फल' खालामबानो जाबाय। स' थेंक इउ। नैबे फांखा बे फांखा मबाइल फांखा बियो बे मबाइल फांखानिफ्रायनो आं नोंथांमोननो देखायगोन मारै सालायो आरो माबायदि बार लायो। बेयो जाबाय मबाइल फांखा। दाना बेवहाय स्टार्ट खालामसै मबाइलखौ। जोङो बेवहाय नेट खेंबाय आरो सेटिंआव थांनोसै आरोना सेटिंआव थांनानैहाय OTG आखर गिदिरनि आरो OTG बेवहाय थुनानै OTG थुबाय नै ओमफ्राय बेखौहाय सार्च खालामनानै दाना बेखौहाय अनल' खालामनांसिगौ। अन जाबाय नै। दाना बे फांखाखौ सोनोसै। बे फांखाखौ सोबाय सब वेट ना मा होनो चार्ज होग्राया इयावहाय ओमफ्राय सोबाय बिलाइ नै अन खालामबानो गिदिंबाय आरो खालामनाय लोगो लोगो गिदिङो आरो जुदि अफ खालामनोब्ला फांखाखौ बन्द' खालामबा बेयावनो अफ खालामफिनबानो जाबाय। स' आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदों आं आसा खालामबाय नोंथांमोनखौ। स' थेंक इउ।